Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउसआव दङ आसाम पुलिस आरो आसाम राइफलनि देरहानाय अरुणाचल प्रदेशनि सांलां जिल्लानि सिङाव थानाय नंपाङाव आसाम पुलिस आरो आसाम राइफलनि जथाय सिग्रोमनायाव सानै आलफा उदांनि केडारखौ हमनो हानाय आलफा उदांनि केडारखौ जाग्रन असम आरो धनी असम होनना सिनायथिनाय जादों। गंनै MQ-81 एसल्ट राइफल, माखासे बेरफ्रुग्रा मुवा दोनथुमग्रा, माखासे गुलि, बुलेट प्रुफ जेकेट आरो माखासे मुवाफोरखौ बिसोरनिफ्राय मोननो हायो। इउक्रेननिफ्राय फिन सासेबाव बर'नि फिसाया मोजाङै मोजां भारतसिम सफैयो। दिनै आरोबाव इउक्रेनाव थाबथानानै थानाय गासै 24 आसामनि फरायसाफोरा भारतसिम सफैनो हाबाय। बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बेलासियाव रोखा खालामो। 24 फरायसाफोरा दिल्लीनि उरां जाहाज गाथोनाव बाख्लायनानै दिल्लीनि आसाम भवनाव थाफैयो। मख'नो गोनांदि मैया 10 आसामनि फरायसाफोरा भारतसिम सफैयो। बिनि गेजेराव सासे बर'नि फिसा, बिथांखौ उदालगुरि जिल्लानि एभेन्जेलिन बसुमतारी होनना सिनायथिनाय जादों। आसामनिफ्राय इउक्रेन फारसे फरायनो थाहैनाय गासै 160 फरायसाफोरनि गेजेराव दासिम 58 फरायसाफोरा मोजाङै मोजां गावनि हादरसिम सफैनो हायो। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिनजों टेलिफननि गेजेरजों सावरायलायदों। इउक्रेनाव सोलिबाय थानाय गिलु-बालु थासारि आरो इउक्रेननि खार्किभ, जेराव गोबां भारतारि फरायसाफोरा थाबथानानै दङ, बिनि सायाव टेलिफननि गेजेरजों सावरायलायो। बिसोर सानैबो खार्किभआव थानाय भारतारि फरायसाफोरखौ खार्किभनिफ्राय मोजाङै मोजां लाबोफिननाय एबा खालि खालामनायनि सायाव सावरायलायो। रासिया इउक्रेननि दावहाया जागायजेननायनिफ्राय पुतिन आरो मदिनि गेजेराव टेलिफननि जोहै सावरायलायनाया बियो नैथि खेब। बिनि सिगां थांनाय 25 फेब्रुआरियाव गाहाय मन्थ्रि मदिया रासियानि हादरगिरिजों सावरायदोंमोन आरो बे दावहाखौ दोनथ'नो थाखाय मदिया पुतिनखौ खावलायदोंमोन। इउक्रेननि सान्थ्रिफोरनि देरहानाय, रासियानि 60 सान्थ्रिफोरखौ हमनो हादों। मिकुलेभनि खोला नोगोराव इउक्रेननि जर'खा सान्थ्रिया 60 रासियानि स्पेटनास सान्थ्रिफोरखौ हमनो हायो। इउक्रेननि जर'खा सान्थ्रिया बिसोरखौ हमनो हानायनि उनाव इउक्रेननि सिकिउरिटि सार्भिस SBUनि आखायाव गथायो। रासियानि हादरगिरिया गिलु-बालु परमानिक दावहा नांनो थियारि खालामगासिनो। रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिना गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ सार्बिया हादरनि दाबसे जायगा जेराव परमानिक गाग्लोबनो हायै हाइटेक बांकार एबा हा सिंनि खथायाव दोनदों। बे बाथ्राखौ रासियानि सासे प्रफेसार, थामहिनबा मस्क'नि बारग' प्रफेसार 61 बोसोर बैसोनि बेलारि सल्बेआ फोरमायदों। मख'नो गोनांदि सिगांनि समाव प्रफेसार बेलारि बिथाङा हादरगिरि व्लादिमिर पुतिननि सोमोन्दै माखासे बाथ्रा दाबि खालामनायनि थाखाय अफिसियेलफोरजों सोंथि सोंजादोंमोन। प्रफेसर बिथाङा फोरमायनाय बादिब्ला रासियानि हादरगिरि पुतिना बावैसो गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ सार्बियानि आन्डारग्राउन्ड नोगोराव लांना दोनहैबाय, मानोना हादरगिरि बिथाङा गिलु-बालु परमानिक दावहा नांनो थियारि खालामगासिनो होनना। प्रफेसारआ दाबि खालामो दि पुतिननि नखरखौ देलाय-मालाय हाइ-टेक्न'लजि बांकार एबा हा सिंनि खथायाव दोननाय जादों होनना। जों बयबो मिथिगौ रासिया इउक्रेननि दावहाया गिख्रंथाव महर लानायखौ। इउक्रेनाव भारतनिफ्राय गोबां फरायसाफोरा थाबथानानै दङ। बिनि गेजेराव बिटिआरनि गोबां फरायसाफोराबो थाबथानानै थानायखौ खौरां मोननाय जादों। दासिम सानै बर'नि फिसा डिजि बसुमतारी आरो उदांस्रि बसुमतारीया इउक्रेन रासियानि दावहाथिलिनिफ्राय गावनि हादर भारत फारसे सफैनो हाबाय। नाथाय उदालगुरिनि सासे बर'नि फिसाया खैफोदाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारिनि स्वर्ण बसुमतारीनि फिसाज्ला अर्णब बसुमतारी मुंनि सासे फरायसाया रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा जानायनि जाहोनाव दुखु जार्लायाव गोग्लैनानै दं। अर्णब बसुमतारीया सानफ्रोमबो बांकार सिङाव थाखोमानानै गावनि जिउनि रैखाथि होनो गोनां जानानै दं आरो न' फारसे फैफिननोबो राहा मोनाखै होनना नखरा फोरमायदों। अर्णब बसुमतारीनि बिमाया भारत, आसामजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरखौ जाहाथे सरकारा न'सिम मोजाङै मोजां लाबोनायनि राहा लायो, बिनि थाखाय आसाम आरो भारत सरकारनिसिम खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।